गावनि सुंद'सल'खौ फरायफिननो खावलायनाय जाबाय। गुबुन 30 बिगा बोरि हायाव गोरान आबाद मावनो जाय फिसाखौ बिखानि थैखौ दै खालामनानै हालेवनानै अखाफोर अरसि अरसै सान्दुं अखा नांनानै फोथेनो नाथाय माबोरै आरो फोरनि गेजेराव सियाल मुंनि दागाव एवहैनांगौ आरो नैथि हानजाया माहाजोना गावनो सियाल फिसाला दाहोनाखौ लानानै सम सम हाग्रानि मैदेर ओंखारग्रा नेपालपारा गामिनि खाथियाव फुरानि दागाव एवहैगोन। माहाजोना गावनि गोसोआव सानखांनाय बायदि न'नि रावनोबो मिथियाजासे बिलाथि खाजा आरोबा मा खाजानि अर्डार आं साबजानाय मोनाखै। ओइ मंगल मा जाखोहाय माथो खारनोनो हाथाराखिसै मांबार खारदो दे। माखासे आइजोफोरा मंगलखौ हसिफ्रावना बुंहरदों। दिनै गोथार बाथौ सानमोन। गामियाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। मैया खारनाय बारनाय काबादि दिरुं बोनाय सामस अरना खारनाय बुलुर बादायलायनाय थिंख्लि बुनाय बायसेट्रा गेलेनाय बादायलायनाय जादोंमोन। दिनैबो माखासे गेलेहोनाय जादों। फुंनि समाव बयबो दुगैस्रां लोबस्रां न'खरनि बाथौ गुदियाव बोराइ बाथौनि मुङै जोंथिया आलारि फोजोंना गामिनि थानसालियाव बोराइ बेन्थु सेंग्रा सिख्ला खौसेयै बाहागो लाफैदों। हाबाफारि बादियैनो मोनफ्रोमबो मोजाङैनो बारग'लांबाय। नाथाय आर'जनि हाबाफारियासो जोबोद खम जाबाय। हौरैहाय बिटिआर मोननायनि रंजानाय, ओरैहाय नैथि मंगलबारनि रंजानाय, जेरैबो थासारिया रंजा खुसिजों बुंफबनाय। मा जाखोब्रा आदा, नोंना बिहावासो बारा खारनो हाबाय माथो। सैथो बाथ्राया मंगलनि बिहाव बोराया मंगलनिख्रुइ फाखथामसो बारा आवगायनो हाबाय। मानोना बे माराथन खारनाय बादायलायनायाव बोराय सेंग्राजों लोब्बा गैयामोन। जायखिजाया हौवा माहारिया फागसेयाव 300 मिटार जानाय गेलेग्रा फोथाराव पाक 20 खेब खारदिंनांगौ आरो आइजोफोरनि थाखाय पाक 15 खेब होनाय जादोंमोन। गोबां आइजो आरो हौवा माहारिया खारनायाव बान्था आवग्रिनो हादों। बडलेण्ड मोनहांहां आय' सोरबालाय हांहां आय' सोरबालाय हांहां सुक्ति जाहांहां आय' बिरग'लांहांहां आय' बिरग'लांहांहां। माराथन खारनाय समाव डिजेआव रिंखांदों। मानोना बे माराथन खारनायानो जोबथा बादायलायनायमोन। गेलेग्रा बेसेबांबा गोग्गोम सोदोब गोमसारनानै बुङाखै जेरैबो गोसोम उखुन्दै साबोजोबबाय। बेसेबांबा गोजौ अख्रांसिम उखुन्दैफ्रा दावखोलांबाय। आरो मा गिलु-बालु जाबाय। आरो आं दुखु मोनगोन ना मोनदिया? आंनि मोदोमा